बेखौ फोरमायनानै जोबोद गोजोननाय मोनदों दि स्निथि रंजालि बैसागु दुलाराय बर' फरायसा आफाद बेंटल दख'रा बिनि बेन्दोङाव दिनै मोनसे गाजा गोमजायै फालिनाय फोरबोखौ जों नुदों। जोबोद रंजाथाव आरो दाब दाब जायगायाव बेबायदि रंजालि बैसागुखौ दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेखौ माहारि हिसाबैहाय फालिगासिनो दं आरो फालिबाय थादों। दा बेंटल दख'रा हिसाबैबो बेखौ फालिनायाव जों जोबोद रंजादों आरो बेयाव बाहागो लानो मोननानै इनायनो रंजानाय मोनदों। आरो बे फैबाय थानाय समाव मोनसे जोंनि माहारि मोनसे रंजा फोरबो आरो बेनि गेजेरजों जोंनि हारिनि मोसानाय दामनाय देनाय मोनसे सैथो आब्रुथि गोनाङै जों बोरै लांनो हायो, इयुननि जेनेरेसनफोरनो जों बोरै होलांनो हायो, बे मोनसे जोंनि थाखाय खामानि जादों आरो बियो बाख्नायथाव। गोबाङा नैबे बैसागुखौ गोबां बै समावहाय बुजिलायनाय फैदों, मानोना बै समनि थासारिफ्रा गोबां समावहाय बैसागुखौ माब्लाबा सोरबाया लोंनाय बायदि रोखोम जानाय लोंनायफोरखौनो लानानैहाय फालिबोनाय जादोंमोन। बेवहाय सोरबाया साबजानाय मोनाखै, सोरबाया बेखौनो लानानैहाय फालिबोदों। दा जेखियानो जा मानो बै समाव थांबाय, नाथाय बे दानि जुगाव जौगालु बे बुहुमाव जिहेथु बुहुमा मोनसे लेभेलाव जौगागासिनो दं हिसाबै जोङो जोंनि बे बर'नि मोनसे फोरबो हिसाबैहाय बेखौ बयबो जेन' गनायनानै बा बयबो बोजबनानै मोनसे फालिथाय हिसाबै जोङो फालिलांनो हागोन नोंथांमोननि बा रायजो राजाफोरनि अनसायनायनि गेजेरजों। आरो बे मोनसे साबना हामना आब्रुथि गोनां मोनसे जोंनि रंजा फोरबो बे जागोन। जिहेतु बर'हा गावहानो दोरोङारि दामजुफोर दं। आथिखालाव जों बैसागु रंजानायखौ लाइमोनफोरखौ जों नुदों माखासे मदार्न दामजुफोर लानानैसो मोसानाय। बै सुबुंफोरखौ दोरोङारि दामजुफोरजों मोसानो थाखाय मा खावलायगोन? आंनि खावलायनाया बेनो, जिहेथु जोंहानो गावहानो जों बर' हिसाबै बर' माहारि हिसाबै गावहानो जोंहा दामजुफोर दं। खाम, सेरजा, जथा, सेरजा, सिफुं आरो गंगोना, थरखा। बे गासै आइजेंफोरखौहाय जिहेथु थांनाय समाव बावैसो सिगां जोङो GI-टेग हिसाबै जों मोननो हाबाय, जोबोद बाख्नायथाव। आरो बे GI-टेग जिहेथु जों मोनबाय, जोंनि दामजुफोरखौ बेखौ जों लांनांगोन। आरो जिहेथु जोंनि रंजानायनि थाखाय जोंनावहाय गुबुन आगजुफोरनि दरखार गैया, गुबुन रायजोनि बा गुबुन कान्ट्रिनि जोङो दामनायफोरजों रंजानायनि जोंहा गोनांथि गैया। जिहेथु जोंहा गावहानो दं, गावहानो दं आगजुफोर दामनाय देनाय जिहेथु जोंहा दं, बे आगजुफोरखौ लानानै जोङो जोंनि बे फोरबोफोरखौ रंजानो हायो। जोंनि रंजानाय फोरबोफोराव जों बे दामनायफोरनि गेजेरजोंनो जों बाहागो लानो हायो। दान्दिसे सम थाबावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आङो बे समाव बिहामजो सबायझारनि जि मोसानाय हान्जा, बे हान्जाखौ साबायखर जासिग्रोदों। मोसाफैनानै दिन्थिफुंनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। आरो बिनि उनाव नुगोन मिथिगोन, दा बेनिखायनो साबायखर जासिदों। बे समाव बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो फोरमायनो लादों जे जोङो दिनै दख'रा आफादनिफ्राय फुंगा स्निथि रंजालि बैसागु फालिदों। दा बे फालिनायाव जोङो गोबां ओंथि दं। बे ओंथियानो जाहैबाय जोंनि बर'नि जे रंजालि बैसागु, बेयो नैबे समाव मडार्न जुग जे जौस्रां एबा स्टेज महराव फैगासिनो दङ। दा बिनि गेजेरजों जोंनि आगुनि जे ट्रेडिसनेल माखासे मोसानाय, गोबां रोखोमनि जे ट्रेडिसनेल, बेफोरो माने सोलायनाय, बेखौ जोङो नुबाय थादों। बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे जोंनि बैसागुआ मा बियो गोदोनिफ्राय जोंनि बैसागुनि फालिनाया बबे रोखोमनिमोन, बे बाथ्राफोरखौ जोङो फोरमायनो थाखाय जोङो मोनसे लांदां बैसागु बे हाबाफारिखौ लादों। मानोना जोंनि गोदोनिफ्राय बैसागु फालिनाया स्टेजाव नङामोन, जोङो गामि गामि न'खर न'खर बेबायदि फालिनाय बियो जोङो सोलिबोदोंमोन। दा बेखायनो गोदोनि जेरै सोलिदों बेखौ जोङो मोजाङै ट्रेडिसनेलखौ बुरखांनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गोबां जिल्लाफ्राव, गोबां दख'राफ्राव बेबायदिनो लांदां बैसागु फालिबोदों। बेबायदियैनो जोंनि बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआबो जोङो दिनै लांदां बैसागुखौ जोङो ओनसोलनि सानसुमै आरो रायजो राजाफोरखौ लानानै जोङो दिनैनि
बे समाव लांदां बैसागु फालिनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। ओरैनो जोङो सानसेनि जिहेतु बे हाबाफारि जोङो गोबांथार आइटेम लायोबा सानसेजों जों फोजोबनो हाया, बेखायनो नैबे सानसेनि जि हाबाफारि बेवहाय गोबांथार आइटेम जोङो हाबाफारि लायाखै। बे जाहैबाय जोङो गुबैयै जोङो जे जोंनि बैसोआव देरसिन आरो बैसोआव जोंनि उन्दैसिन बैसोरखौ जोङो बोसोर गोदाननि मुङाव खुलुमनाय आरो सिबिनाय मान बावनाय जोङो बेखौ लादों आरो उन्दैफोरनो जोङो अननाय बेबायदि मोनसे बोर सारस्रिनाय हाबाफारिखौ लादों। जोङो ओनसोलाव थानाय जोंनि बागुरुम्बा बा बायदि रोखोमनि मोसानाय हारिमुआरि मोसानाय बेखौ जोङो बयनिबो सिगाङाव दिन्थिनाय आरो जायफोर सोलोंगासिनो थानाय बेखौ पारफेक्ट खालामनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो लादों। बेनि उनाव जे जोंनि हारिमुआरि जानाय लोंनाय सौराय एन्थाब फिथा बायदि बायदि बेबायदि जोंनि बर' हारिनि जे जाग्रा जोङो बेखौ जोङो जानो बेबायदि मोनसे हाबाफारि लादों। बेखायनो गोबांथार आइटेम जिहेथु लायाखै, बेखायनो नैबे समाव जोङो जोंनि दख'रा आफादनिफ्राय लांदां बैसागु खुंनायाव जायफोरखौ जोङो मोननै मोनथामसो जिहेतु हाबाफारि बा आइटेम लाबाय जोङो बेखिनिखौ फोरमायबाय। आलासि हिसाबै जोङो गोदानथार एबा जोङो लानानै फैयाखै। जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनिनो ओनसोलाव थाखानाय जे हारिमुनि आफादगिरि बिथां सुसिल इस्लारि बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा जोंजों सफैनो हादों आरो जोंनि साखाथियाव थानाय जे बेंटल फरायसालिमा बिनि गोरायुं आरो बिथांनि स्टाफ आरो साखाथियावनो थानाय बेंटल हायार सेकेन्डारिनि जे स्टाफ फोरोंगिरि बिथांमोन दंफैयो आरो ओनसोलाव गोबां आफादफोरजों सोमोन्दो थानाय सानसुमै बिथांमोन दङ आरो गामिनि गावबुरा लोगोसे जोंनि फरायबाय थानाय उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलि बिथांमोन दङ आरो जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो खाथि सिनियर बिथांमोन दैदेनगिरि दंफैयो। बिथांमोनखौ लानानैनो जोंनि बे जब हाबाफारिखौ जोङो खुंफुंनाय जादों।